Hello for so नोंथांमोननि सेराव दिनै फैन बिदि गोमोथाव सोमोनांथाव खोथाफोरनि सायाव भिडिअ लानानै फैलायबाय आरो नोंथांमोननि सेराव आङो 1K साबस्क्राइबार जायोब्ला मोनसे फिसा गिफ्ट लानानै फैगोन होनदोंमोन स' बेनि सोमोन्दै जायफोरा दासिमबो मिन्थियाखै नाथाय पार्टिसिपेट खालामनो गोसो बाहागो लानो गोसो बेहाय स' नोंथांमोना भिडिअनि जोबथियाव नाय माबोरै बाहागो लानो हायो नोंथांमोना मिन्थिनानै मोनगोन आरो जायफोरा बाहागो लाखांखाबाय पार्टिसिपेट खालामखांखाबाय बिथांमोना सम माला गिफ्टआ जोंनिया जाथारनोसै स' सम डिटेल्स गासैबो डिटेल्सखौ आं दिनै भिडिअनि जोबथियाव होनानै दोनदों स' नोंथांमोनाबो बेखौ नायना लाबानो जाबाय बेखिनिखौ बुंनानै दिनै भिडिअखौ जागायनोसै Fact number 7 स' नोंथांमोना नटिस खालामफ्लांदोंना जोंनि इंग्लिश वर्ड्सफोराव बिदि वर्ड्स थायो जायखौ जों सिगांनिफ्राय लिरब्लाबो बा बेनिखौ उननिफ्राय बिदि लिरब्लाबो बिनि वर्ड्सआ सेमैनो थायो आं बिदि नोंथांमोना मोननै वर्ड्स खिन्थानोसै आइबुफबिया आरो रादार स' बेखौ जों उननिफ्राय सिगांनिफ्राय उल्था फाल्था लिरब्लाबो बे माने सोलायाव वर्ड्सआ बिदिनो थाफिनगोन स' नोंथांमोनाबो बिदि वर्ड्स मिन्थिगौबा प्लिज कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामहर Fact number 6 स' लोगोफोरा नोंथांमोननो मोनसे ससियेल मिडियानि माने ससियेल मिडिया होनब्ला जोंनि गेजेराव बांसिन बाहायनाया जाबाय जों इन्स्टाग्राम आरो फेसबुक स' बेनि आं नोंथांमोननो मोनसे इन्ट्रेस्टिं गोमोथाव खोथा खिन्थानो थांगासिनो नोंथांमोना बेनि इन्स्टाग्राम आरो फेसबुकनि जायखिजाया पस्ट बा फट'नि कमेन्टआव 35 पइन्ट ब्लेक कमेन्ट खालामनानै नायसाय र' लोगोफोर दानो थांथ'नाङा भिडिअखौ जोबजासिम नायजोबो आरो बिदिनो गोमोथाव खोथाफोर जोंना दंबावो स' भिडिअनि जोबखांनानै नोंथांमोना 35 पइन्ट ब्लेक कमेन्ट खालामनानै नोंथांमोननि कमेन्टआ माब्लाबाबो एप्रुभ जानाय नङा इन्स्टाग्राम आरो फेसबुकआव स' बिसोरो बेदि मानो जायो माने बे कम्पानिफोरा सानो बे मोनसे हेकिं वेबसाइट जोंनि गेजेराव एक्जिस्ट खालामो होननानै 35 पइन्ट ब्लेकखौ नाथाय जोंनि गेजेराव बिदि वेबसाइट गैयानो लोगोफोर गोमोथावना Fact number 5 स' लोगोफोर जोंनिया ट्रेफिक सिगनेलफोरखौ बा ट्रेफिक रुल्सफोरखौ जोंना मानियाब्ला बा जोंना बेफोरखौ ब्रेक खालामोब्ला जोंनिया फाइन नांगौ नङाब्ला लोगोफोर आरो बे फाइना जोंनिया फिक्स जायो बांसिन हादोरावनो जोंनि हादोरावबो फिक्स नङाब्ला हेलमेट गानाबा बेसेबां फाइन नांगोन बा बिदि जायोब्ला बेसेबां फाइन नांगोन बे जोंनिया फिक्स गभर्नमेन्टआ फिक्स खालामनानै दोनो नाथाय फिनलेन्डआ जोंनि बुहुमनि बिदिल' मोनसे हादोर जेराव ट्रेफिक फाइनफोरा फिक्स नङा आरो बेनि ट्रेफिक फाइनफोरा नोंथांनि इनकामनि सायावसो सोनारो जुदि नोंथांनि इनकामा बुरजाब्ला नोंथाङा गोबां फाइन खालामनांगोन आरो नोंथांनि इनकामा जुदि खमब्ला नोंथाङा खम फाइन होनांगोन स' नोंथांमोना बेबायदि आयेनखौ जोंनि हादरावबो लुबैयो नामा लुबैब्लाबो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो आं मिन्थिनाय बादि Fact number 4 स' नोंथांमोना मिन्थिगौ ना जोंना बयनिख्रुइबो बांसिन गोसासिन साउन्ड माने दिहुननो हानाय जिबा मा जोंनि बुहुमाव थानाय स' बे जिबा जाहैबाय जोंना ब्लु वेल थिमिना लोगोफोर बर'आव बुङोब्ला बे जुदि गावनि माने गाव गोहो थानाय बेयो गोसासिन सोदोब दिहुननो गोहो थानाय गोहोखौ बाहायजोबोब्ला बेनि बे साउन्डखौ जोङो 800 किल'मिटार गोजानसिमहालागै खोनानानै मोनगोन 800 किल'मिटार लोगोफोर Fact number 3 स' नोंथांमोना बे सावगारिखौ मोजां नायलाय बेहाय नोंथांमोना मा मा गाबनि बल नुनानै मोनदों दे आं नोंथांमोननो 3 सेकेन्ड सम होदों मोजाङै नां नोंथांमोना 1 3 स' नोंथांमोना गोबाङानो मोनथाम गाबनि बल नुदों नङाब्ला लोगोफोर कंग्रेचुलेसन नोंथांमोननि मेगना थिगैनो दं बिदि नोंथांमोना साननो नाङा नोंथांमोना गोरोन्थिसो बेहाय लोगोफोर बे पिकखौ नाय बे जुम खालामनाय बेनि मोनसे पिक माने बिनि मोनसे फट' जाय बेहाय मोनसे कालारनिल' बल दं जाय बे पिक्चारनि बे फट'नि बे लाइन बिदि थानायनि थाखायसो बे बलनि गाबखौ गुबुन गुबुन नुदों नाथाय बेहाय थानाय बलफोरा मोनसेल' गाबनि गोमोथावना लोगोफोर Fact number 2 स' लोगोफोर नोंथांमोना मालाबा फ्लेश लाइट होनानै केमेरा खेबोब्ला मेगना जोंना मानोबा गोजा फैनाय बिदि नोंथांमोना लाइभआव खेबसेबाबो एक्सपिरियेन्स खालामबाय जानांगौ गोबाङानो नङाब्ला लोगोफोर स' बे जोंना मानि थाखाय जायो स' जोंना बे जेबो नङा बे जुदि केमेरानि लाइटआ बे मेगननि ट्रान्सपारेन्ट बल्सजों जोंना रिफ्लेक्ट जायोब्ला अब्ला बिदि गोजा नुनानै मोनो आरो बे गोजाया जोंना जेबो नङा बे हिउमेन ब्लाडसो जोंनि हिउमेन ब्लाड नोंथांमोना बे खोथानि सोमोन्दै मिन्थिगौमोन ना मिन्थियाब्ला प्लिज भिडिअखौ खेबसे लाइक खालामनानै गालांदो Fact number 1 नोंथांमोना मिन्थिगौ ना बे स्नेक्स एन्ड लेडार्स गेमा जेराव जोंना लुड' थायोना जिबौ आरो जाख्ला थाफानाय बे गेमा बेखौ जोंना इन्डिया हादरनि सेन्ट गियानदेब मुंनि सासे सुबुङासो दिहुननाय जादोंमोन आरो बेखौ 13थि जौथायाव दिहुननाय जादोंमोन लोगोफोर 13थि जौथायाव दिहुननाय गेमा दासिमबो सोलिगासिनो लोगोफोर गोमोथावना स' लोगोफोर दिनैनि फेक्सनि भिडिअ'आ बेखिनिल'मोन दाना फैलायदो गिफ्टवेन टपिकआव स' जायफोरा गिफ्टवेआव दासिमबो बाहागो लायाखै बा बाहागो लानो गोसो बिथांमोना डिसक्रिपसन बक्सआव मोनसे भिडिअनि लिंक मोनगोन बे थांनानै नोंथांमोना भिडिअखौ नायहैयो अब्लानो मिन्थिनानै मोनगोन माबोरै पार्टिसिपेट खालामनो आरो जायफोरा अलरेडि पार्टिसिपेट खालामखाबाय नोंथांमोनखौ आं बुंनो सानो माने आंना दासिमबो लाइभ स्ट्रिम आरो बे कमिउनिटि पस्टआव अपेन खालामनानै होथ'वाखै इउटिउबआ आं मिन्थिनायाव साननैफोरावनो जायोमोन नाथाय दा एसे गोबाव सम लागासिनो आरो बिसोर बुंनाय बादिब्ला दा 7 डेसनिफ्राय 10 डेसनि गेजेरावसो बेखौ अपेन खालामनानै होगोन अब्ला बेखौ नेबाय थायोब्ला जोंनिया जोबोद गोबाव जालांगोन नङा होमब्ला लोगोफोर बेनिखायनो आं नोंथांमोननो बे खेबनिखौ आं लाना फैबाय आखाइ नोंथांमोननो गिफ्टवे स' बेनिखायनो बे खेबनिखौ आं रेन्डम कमेन्ट पिकारजोंनो खालामसै लोगोफोर स' जायफोरा बाहागो लानो सानदों नोंथांमोना गाबोननि 10 बाजिनि सिगांनो नोंथांमोना
हर बे भिडिअआव अब्ला नोंथांमोना पार्टिसिपेट खालामनाय जागोन आरो जायफोरा बेनि उनाव खालामो बिथांमोननि कमेन्टखौ लानाय जानाय नंला आरो बेनि उइनारखौ लोगोफोर आं गाबोननि भिडिअआव नोंथांमोननो एनाउन्स खालामनानै नोंथांमोना मिन्थिनानै मोनसिगोन आरो आं बेनि भिडिअ बानायखागोन रेनो कमेन्ट पिकारनि जाय देरहायो बेनि भिडिअखौ नोंथांमोना गाबोननि भिडिअ नुनानै मोनगोन नोंथांमोना गाज्रि दा मोनसै नोंथांमोननि सेराव आं लाइभै माने खालामनो गोनांमोन गिभवेखौ नाथाय मा खालामनो इउटिउबानो लेट खालामगासिनो आंनिया नै अलरेडि साननै बारखाबाय 1K साबस्क्राइबार कमप्लिट जानाया स' बेखौ नेबाय थायोब्ला जोंनिया गोबां लेट जालांगोन आरो बेल' नङा लोगोफोर आं फैबाय थाखागोन गिभवे लानानै 1000 जायोब्ला नोंथांमोननो माबा मोनसे फिसायैबाबो मोनसे गिभ होलांबाय थाखागोन जेनेबा 2K साबस्क्राइबार मोनोब्ला नोंथांमोननि सेराव बिदि गिभवे लानानै फैलायगोन स' जायफोरा गिभवेआव पार्टिसिपेट खालामदोंमोन बिथांमोना गाबोननि भिडिअखौ मिस दा खालामथार मानोना नोंथांमोना जाय उइनार जायो आंनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामहर आं बिथांनो माने बिथांनि एड्रेस आरो डिटेल्सफोरखौ आं लानो नांगोन बेनिखायनो गाबोननि भिडिअखौ नोंथांमोना नायनाया गोनांथार स' नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय बेखिनिखौनो बुंना दिनैनि भिडिअखौ फोजोबनोसै लोगोफोर गाबोन नोंथांमोननि सेराव फिन बिदि इन्टारेस्टिं फेक्टजों लोगोसे गिभवेनि उइनारखौबो आं लानानै नोंथांमोननि सेराव फैगासिनो टिल देन टाटा बाय बाय लोगोफोर जय बर' हारिनि